बे बिराद दुखु नांथाव आं सासे हंग्रामी हिसाबै संग्राम खालामबोनाय हिसाबै आंहा सेन्टिमेन्ट थानाय हिसाबै आं बेखौनो बुंगोन बे आनफरचुनेट जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ लामा होदों होननानै आं बेखौ बुंगोन दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ लामा होदों बे गभर्नमेन्टखौ जायनाखि दैदेनबाय थादों बे दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरगोन जाहाथे बेफोरबायदि जाथाया जानो मोना जाति हिसाबै जोंनो नांगौ बिथांमोना दिनै जेनेबा सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बेरेखा जानानै सोदोब दिहुनदोंब्ला बा खोथा बुंदोंब्ला बेफोरखौ जों गावनि बिदा फंबाय हिसाबै जों निमाहा होनांगौ आरो रावनिबो साननाय हनाया दिनै मोनसेजों थाया गाबोन जोंजों समफोर सोरजोंबा थागोन जाति बेंग्रा बिसोर गेजेरनि जानानै थांबाय थागोन दा गेजेरनि जानानै सोरखौबा गोरोन्थि मावनायखौ नुनानै आसि थुनायावबो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ जुदि गनायलायनानै लानो हायाबा हजम खालामनो हायाब्ला बिनिफ्राय देरसिन गोरोन्थि जेबो गैया होननानै आं सानो सासे हंग्रामि हिसाबै आरो आं दहाय बुंलांदों जोंनि बिटिसिनि दरजाया खुला जाबाय बे खुला जानायखायसो बिदि हाबनानै दिनै बेफोरबायदि बुंनो हादों खिन्थु बिथांमोना जे बाहाय सान्दामारि केम्पआव जे थानाया बोसोरसे बोसोरनैल' नङा आनखि बिसोरो आंमोना एकर्ड जानाय समनिफ्रायनो बा एसे उननिफ्रायनो दङमोन नंगौ एकर्ड जानायनि उनाव बिसोरो संगठन दादोंमोन संगठन दानानै बिथांमोना खै एक मास बोसोरसेबो जायाखै दे खै एक मास बा दा बोसोरबो जानो हागौ बिनि गेजेरावनो बिथांमोना जेन'बा गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय सारेन्डारसो ना बले सिजफायारखौनो होननानै बुजिदों बा सासपेनसन अफ अपारेसनबो जानो हागौ सिजफायार आरो सासपेनसन अफ अपारेसन बाय फारागथि दंथ' बे फारागथिनि गेजेरजों मोननैनि गेजेराव मोनसे इरादरा हिसाबै जेन'बा बिथांमोना गभर्नमेन्टजों सावरायलायनानै एलायन्स हिसाबै थाफैदोंमोन जानांगौ बा थाफैदोंमोन दा बिथांमोनहा जे समाव थाजेनदोंमोन बे थाजेननाया बिथांमोना गावसिनि चइस मथे आसि थुनानै जों बेयावनो थाथारगोन होननानै बिथांमोना थायाखै बेखौ आसाम गभर्नमेन्टआनो बिथांमोनखौ लेंहरनानै बबेहाय दोनथावा डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्ट वाइसै बिसोरनो डिजिगनेटेड केम्पखौ मोननै होदों होननानै आं मिथिदों आरो नुदोंबो मोनसेया जाहैबाय क'क्राझार सान्दाबारि केम्प मोनसेया जाहैबाय अदालगुरि सनाय केम्प बे केम्पआ सिगां जों एनडिपि समावनो जों थाबोनायमोन डिसबेन्ड जानायाबो जों बे केम्पआवनो जादोंमोन डिसबेन्ड जाखांनायनि उनाव बिथांमोनखौबो बेवहायनो दोनहैदोंमोन खिन्थु गभर्नमेन्टजों दिनै एग्रिमेन्ट जालायनानै सावरायलायनानै जुदि गभर्नमेन्टजोंनो बे सरकारि न'आव दोनजाबायब्ला दिनै अकस्मात जुदि बिटिआर गभर्नमेन्टनि सासनाव दिनै बिथांमोनखौ दिनै गभर्नमेन्टनि बिल्डिंआव थानो मोना होननानै जुदि दिनै मोनसे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थानानिफ्राय थांनानै जुदि बिथांमोनखौ दिनै केम्प खालि खालामनो होनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आं एक बेक्तिनि थाखाय नङा जाति हिसाबै बिटिसि बासिन्दा हिसाबै खारन बिथांमोनहा दिनैसिम सिखाव गुन्दा खालामाखै रावखौबो लुटियाखै रावनियावबो किडनेपिं खालामाखै रावखौबो आरो सोरनावबा डनेसनबो बियाखै बिथांमोना गावसिनि सिस्टेमजों गावसिनि जेबायदि फिलिंस आरो रुल्स कनस्टिटिउसन बिथांमोना बेखौ मानिलायनानै सोरजोंबा सावरायलायनायनि गेजेरजों डनेसन मोनदोंबा मोनबायसै सोरबा फिहरदोंसै थांनानै दं जातिनि नामावनो दिनै बिथांमोना गाबख्रावगासिनो दं आरो गाबख्रावनायजों लोगोसे दिनै जातिनिबो खामानि मावगासिनो दं दा बिनि गेजेराव दिनै जोंनि खुंथाय गोहोआव थानाय लिडारफ्रा दिनै सिन्था खालामरोङाखैबा बे गोरोन्थि जागोन होननानै आं सानो बिथांमोना थानो मोननांगौ बिथांमोना सरकारि न'खौ नांगौ होननानै बिथांमोनखौ जुदि साइडआव थानो होदों होननानै जुदि बुङोब्ला सानोब्ला बिथांमोननो न' लुनानै होनांगोन गभर्नमेन्टआ आरो बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि थाखाय बेबस्थाखौ होथारनांगौ बिथांमोनहा जुदि बेफोरबायदि बेबस्थाखौ होआबा गाबोन जुदि होखारजानानै सोरबाया सिखाव जायोबा सोरनिबा दरना होयोब्ला बे जोंनि बिटिआरनि थाखाय बिराद गिदिर खहा आरो साफ्रोम बिटिआर बासिन्दा हिसाबै दुखु मोनगोन खस्थ' जागोन सिखाव खाव जागोन सहायनो गोनां जागोन साननो गोनां जागोन जों बे साननो गोनां जानायनिफ्राय गोजानाव थानो हानाय बायदि दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायहरो बिथांमोननो जाहाथे दिदोमै थानो थाखाय जायगा होनांगौ बिथांमोनहाबो जोंनि बर'नि फिसा जोंनि बर'नि थैखौ लानानै बिथांमोनहा दिनै होसिख्रावदों नांदों दिनै बिथांमोनहा जोंनि पलिटिकेल लाइनाव रावखौबो डिस्टार्ब होआखै बिथांमोनहा जोंखौ आबुङै फिल खालामनो होदों बिथांमोनहा जोंखौ जेब्लायबो फिजिकेलि मेन्टेलि दिनै जोंखौ सापर्ट होआखैबाबो दिनै बिथांमोनहा फिल्डखौ हगारनाय हिसाबै बिथांमोनहा जोंखौ पलिटिकेल खालामनो थाखाय लामाखौ फुवारना होदों बा अपेन खालामदों होननानै आं सानो बेनिखायनो बिथांमोनखौ थांनानै थानो थाखाय मोनथायखौ होनांगौ जिहेथु